हामबाय जतता खुकताय बुखुक संनो 2 तारिख नासिंमा 2 तारिख खाना फाइदंखा खाना चिनी काउंटिंग नाय उमाकान्त अपहंखा सदर डिस्ट्रिक्ट विशेष कर सदर डिस्ट्रिक्ट नि कखनो सासिनाय और वो काउंटिंग बरफ फाइनानि बागैनाय कुनो टारगेट दिजागिया मुसुक फाइमानो मुसुक फाइमाया कुनो साजागिया फाइमानो फाइनानि बागैबो कबोगो तेकेसा हंकाय फाइबानो जों और वो पीसफुल काय मातंलायनाय और वो बुलाय तगलायनि बागैया जों और वो चिनी वन लास्ट फाइट वन लास्ट फाइट न जों फाइट जों जितुय थानानि चिनी फ्लेग न गुसुगति सावै तंथगलाय थालायनानिसे और बुलायनानि बागैया काउंटिंग और वो अनेक बरफ न बाक्सा वन सुकै मानो काउंटिंग गुणगल मानो हनैनाय काउंटिंग कुनो गुणगलंला काउंटिंग चिनी गुणगलंनानि कुनो आरो चान्स गरी चिनी टेबिल दंनाय और वो चिनी टेबिल काहम कायना जों काउन खाय गनि नखर फाइमानाय आरो गुणगलंनानि कुनो सम्भावना गरै चिनी जे काउंटिंग एजेंट न अवश्य कबो नारनाय जारा काउंटिंग एजेंट हिन फाइनाय बरक जानजानि जे आई कार्ड दंमानि अब नर आई कार्ड न किसा सतर्क कै मातरनाय जों अनेक समय नुगो अनेक राजनैतिक बदल नि काउंटिंग जों नुखा ओ जे आई कार्ड न बिरोधी रक फाट सेग्रे सासुई चिरि खिबि मारक अमहाय जाहाते नियातै जानजानि आई कार्ड जानजानि सतर्क मातंनाय एरपरे जदि अमहाय कै नों जदि सिजिगि खिब जाखांखाय नों आरो एलाव करिनाय निन आई कार्ड सारा नों आरो काउंटिंग मा हाबला आबनि बागै जारा काउंटिंग हाबनाय रंना बनो कबो मुनारगो नर जतन सतर्क तंगदि जेसेबाना और वो बिरोधी रक और वालायनानि चेष्टा खायदों गुणगल खायनानि चेष्टा खायदों जों और गुणगल खायनानि जों उसकुप रिगलाक असुजुग रिगलाक जों बुखु बाय कक बायसिनि कक सालायनाय और याक्ति सालायनाय कुन दरकार करे जों और जे पायासाक पर्यंत जों गनि मातंनाय आरो न आजुगि मातंनाय जानजानि टेबिल पायासाक पर्यंत तामनि हिमालय नन और वो नन अंखरिनानि जदि चेष्टा खायतो हांखाय नों और वो अंखनानि बरक चेष्टा खायपानो नों आर टिकी दंना बागैसे चेष्टासो नों मानारनाय जाहाते नों गनिउइ पाइसुगुइ नंखरनानि अबंखाचिनि वन लास्ट फाइट वन लास्ट फाइट न नासिगि चिनि अफ फाइट जों जितिनानि अब माइमुइ गुमन उंगुइ तंखा खुरुइ चानानि सिमिसे खुरुइ चानानि जागाव जों गिरिउइ जदि नंखर फाइगा हंखाय अब निनि सिमि खदिंगला और वो चिनि नेक्स्ट जेनारेशननि बागै बेलायखि खदिंनाय आबनि बागै जत एजेंटनि थानि रेसपन्सिबिलिटी दङ नरक दायित्व काहाम के दायित्व नाहासुगै नर गनिउइ मानो खरनाय आर जारा प्रार्थी हिन दंनाय रावबो बरबो अमहायकैनो पाइसुगुइ अमहायकैनो आरो गनिउइ पास दंखा कैतो आरनि सर्टिफिकेट पिएसा पर्यंत नंखरियाबो तो जतनो सिबो आबनि बागै ना कबो मुनारगो जारा आरो काउंटिंग दंनाय रखनो आर जारा बायरे दंनाय रखनोबो अमहायनो आं कबो मुनारगो तंखसां तंनानि नांनाय बुलाय तगलाय जाहाते नियातै पारा आमचायो थांबो अमहायकैनो तंखसां तंनानि नांनाय ताम हिमालय जों साइमानो बुबाग्रा ओंखा हामजांना फोरोंगो बुबाग्रा कुनु दिनो बुलायनानि फोरोंगिया वालायनानि फोरोंगिया बुबाग्रा चुबानासो फोरोंगो बुबाग्रा केबन खदिनाया आबनि बागै
जत्त ताखुक तै बुखुक तै तिप्रा मथानि वारियर्स तै बुबाग्रानि सेनापति सेंक्राक जोग्रब सेंक्राग्रब जत्तनो वानसुगुई बाबिउई बुबाग्रानि जे दागिमानि बुबाग्रानि जे आदेश निर्देश पालन खायदिहिनाय जत्तनो कबगुं नारगो तै आबोतो जिति खायतो तंथकनायनो जत्तनो तंथकमानि बिसिंतैनो अमाहायके बारमा खालालायनाय तासारा बुबाग्रानो जों मानासिकनाय बुबाग्राके बिजय मिसिल दा खायदिहिन ना बिजय मिसिल दा खायदिदहिन आबो जों गिजा मानासिक थाइग्लायो आरो जितिनाय हिंखायतो तंथकनायनो जितिया हिंखायतो जितिया हायपनो जितिथुं जितियाथुं वालाय सुग्लाय केबो जाहाते तांथुं जिनि ओ बुबाग्रानि जे वारियर्स रक जत्तनो बुबाग्रानि मोखां सगिया तै ख्लायै तकनानि बागै कबं नार